खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननो जोङो सासे समाज सिबियारि सुबुंखौ सिनायथि होनो नागिरदों। बिथाङानो जाहैबाय सरासति राभा मुसाहारि। बिथाङा दाखालि बोसोर 8 डिसेम्बर खालाराव गोदान दिल्लीनिफ्राय मोनसे नेशनेल अवार्डखौ मोननो हादोंमोन। बिथां सरासति राभा मुसाहारिखौ जोंनि बड'लेण्ड खौरां गिबियावनो बरायग्रोबाय। नमस्ते। नोंथाङा दाखालि बै गोदान दिल्लीयाव मोननो हानाय अवार्डनि मुङा मामोन? डक्टर आम्बेडकार नेशनेल सेवाश्री अवार्ड। नोंथाङा बे अवार्डखौ मानि थाखाय मोननो हानाय? समाजनि खामानि मावनाय लोगोसे किसु खन्थाइ लिरनाय बेफोरबायदिनि खामानि समाजनि जितु एवारनेस आं सिख्ला बैसोनिफ्राय जितु एवारनेस लाखिगासिनो दङ, रायजोनि खामानि मावगासिनो दङ, बिनि थाखाय सेवाश्री अवार्डखौ मोननो हादों। नोंथाङा जे दाखालि बय डक्टर आम्बेडकार सेवाश्री नेशनेल बान्थाखौ मोननो हादों, बे बान्थाखौ सोर होदों? भारतीय दलित साहित्य एकाडेमीनिफ्राय आं मोननो हादों। नोंथाङा जितु बान्था मोनबाय, बे बान्थाखौ आसलते माबोरै मोननो हानाय, जे बेनि प्रसेसा मा? भारतीय दलित साहित्य एकाडेमीनि कमिटिया जोंनि आसामावबो दङ। आसामनि बे भारतीय दलित साहित्य एकाडेमीनि सासे सोद्रोमाया आंनिफ्राय बाय'डाटा नागिरदोंमोन। बेनिफ्राय आं बाय'डाटा जिखिनि दङ गासै साबमिट होदोंमोन। केदिनमान उनाव आंनो जनायहरबाय दे नोंथाङा सेवाश्री एवार्डखौ मोननायनि थाखाय उपजुक्त जागोन होननानै जनायहरदोंमोन। जों नोंथांनिफ्राय मोनथिनो नागिरगोन, नोंथाङा दासान्दि मा खामानियाव मुखुब जानानै दं? आङो बर्तमान बरमा उत्तर बजार प्राथमिक बिद्यालयनि एसिस्टेन्ट टिचार। दा नोंथाङा हिन्जावसाफोरखौ एम्पावार खालामनो, हिन्जावसाफोरनि गोबां खामानि मावलांबायना जों मोनथिनो मोन्दों। नोंथाङा दासिम बा आगोल नोंथाङा सामाजिक खामानिजों लोब्बा गोनां, नोंथाङा हिन्जावसाफोरनि जौगाहोनाय खामानिनि मा खामानि नोंथाङा मावबोखो? हिन्जाव मानसिनि जेनेबा हिन्जाव माहारिया जाहाथे गावनि आथिङाव बा गावनि खरसाजोंनो सोलिनो हायो, जेनेबा इनकाम सर्सआनो जा, राजनैतिक भाबेयानो जा, अर्थनैतिक भाबेयानो जा, हिन्जावसाफोराबो जाहाथे सांग्रांथि लाबोनो हायो, सांग्रांथि जानो हायो, बिनि थाखाय जों रायजो राजानि बा आइजोफोरनि गेजेराव जों मेल मिटिं खुंनानै बुजायनाय जायो। ओमफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनि जरियते जितु आर्थिक भाबे जितु स्वाबलम्बी जानो हानाय जितु क्षमता, बे क्षमतानि थाखाय जोंनि गेजेराव आइजोफोरनि गेजेराव जों बुजायनाय जायो। माबायदि प्रसेसआव थांबा जों गभर्नमेन्टनिफ्राय जों सेल्फ हेल्प ग्रुपनि जरियते जों इनकाम सर्सखौ खालामनो हायो आरो जोंनि आइजो माहारिनि गेजेराव जितु एकताखौ लाखिनो हायो, बिनि थाखाय जों एवारनेस खालामगासिनो दङ। दा बे बेलायावनो जों नोंथाङा मोनथिगोन जे नोंथाङा दासिम गोबां माने स्टेट लेभेलनिफ्राय अवार्डबो मोननो हादों। नोंथाङा दासिम बेसेबां अवार्ड मोननो हागौ? दासिम आंनिया 7टा जाहैबाय। मानोना जों सेल्फ हेल्प ग्रुपनि थ्रुयै जितु गामियाव जोंनि ग्रुपनि खामानि मावोमोन, ट्रेक्टर लानानै जों इनकाम खालामोमोन। लोगोसे गुबुन आइजोफोराबो जाहाथे सेल्फ हेल्प ग्रुपखौ मावनानै दावगानो हायो, बेखौ जों नेरसोन खिन्थियोमोन। लोगोसे महिला कमिटिनि बिबान लायोमोन। बेनिफ्राय जेनेबा पवागता ससाइटि दङ, बेफोर खामानिखौ मावोमोन। कुनु अनुस्थाननि जितु कमिटियावबो मेम्बारशिप थानानै कमिटिनि खामानि मावनायनि जिखिनि खाबुखौ मोननायनि सुबिदा मोनदोंमोन आङो। जों नोंथांनिफ्राय मिथिनो मोन्दों जे हिरिम्बा सेल्फ हेल्प ग्रुप नोंथाङा बेयाव खामानि मावदोंमोन। थ' बेयाव मा रोखोमै नोंथांमोना खामानि मावोमोन? हिरिम्बा सेल्फ हेल्प ग्रुपआव जों ट्रेक्टर लादोंमोन। ट्रेक्टर लानानै जों रायजोनि हाखौ जेनेबा जों लिजाव लादोंमोन। भारायाव लानानै जोंनि आलु खेथि, बेहार, बेनिफ्राय जेनेबा मा होनो सिबिं, बेफोरखौ खेथि मावनानै जों फाननानै बहुत लाख थाखा मोनदोंमोन। लोगोसे जोंनि ग्रुपआव हिरिम्बा आत्महायगतआव जों थारमाने लन लादोंमोन। लनखौबो जों मारिजोबनो हादों। ओमफ्राय रायजो राजाखौबो जों एकगत हिसाबै लानानै जों बोरै दावगानांगौ बे लामाखौ दिन्थिनो हादोंमोन। बेनि अनगायै नोंथाङा 2006 मायथाइयाव अरायथा हिउमेन सार्भिस अर्गेनाइजेसन NGOनि नोंथाङा सासे नेहाथारिमोन। थ' बेवहाय नोंथांनि खामानिया मामोन? नोंथांनि बिफावा, नोंथांनि भुमिकाया मामोन? अरायथा हिउमेन सार्भिस अर्गेनाइजेसन जोंनि बरमावबो मोनसे ब्रान्स दङमोन आरो बे ब्रान्सनि आंखौ सेक्रेटारि होदोंमोन, नेहाथारि होदोंमोन। ओमफ्राय बै जोंनि अरायथा हिउमेन सार्भिस अर्गेनाइजेसना
बुंनो थाङोबा मोनसे माइक्र' फाइनेन्सआव जों फैसा जमा लायोमोन ओमफ्राय सोरबा मानसिया जुदि लन लायोब्ला बेनिफ्राय जों लन हरोमोन लन हरनानै आरो खांनानै जों बेनिफिट लायोमोन आरो बेनि उनावहाय नोंथाङा एज ए नलबारि डिस्ट्रिक्ट रेगुलेटेड मार्केट कमिटि नोंथाङा सासे मेम्बारमोन तो बेवहाय नोंथांनि खामानिया माब्रैमोन नलबारि डिस्ट्रिक्ट रेगुलेटेड मार्केट कमिटिनि आं सासे सोद्रोमामोन बेनो जाबाय जोंनि कमिटिया मार्केटिं जितु बर्डखौनो गथाय सलायजोबनांगौ बे जि एकेटा इयाव खामानि मावोमोन सार्भिस हल्डार गासैनोबो जोंनि कमिटियानो जेनेबा इसोरनि सेलारि होनाय बेनिफ्राय ट्राकआव माल बुस्थु लांनायनिफ्राय गेटआव जों फिस लानानै बिसोरनि दरमाहाखिनिखौ होनायनि मेनेज खालामोमोन किसुमान जायगा लाना जाना जेनेबा मार्केट बर्ड जेनेबा बरमावबो आं नाजादोंमोन हायासै मार्केट बर्ड मार्केट जितु मार्केट सेट बानायो बेफोरबायदिनो थारमाने बर्डआ सोलिगासिनो थायो आरो बेनि उनावहाय नोंथाङा 2006 निफ्राय 2014 मायथाइसिम जा कृषि बिगियान केन्द्र आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटि नोंथाङा सासे मेम्बारमोन तो बे मेम्बार हिसाबै नोंथाङा मा खामानि मावबोदोंमोन इयाव कृषि बिगियान केन्द्रआव आं मेम्बार हिसाबै दङमोन नाथाय कमिटिनि जोंनि नलबारि डिस्ट्रिक्ट हिसाबै आगोल नलबारि डिस्ट्रिक्टमोन नलबारि डिस्ट्रिक्टनि आन्डाराव जेसेबां कृहकफोर दङ गासै कृहकनि खेथि फिल्डआव सोरबा NGO सोरबा बा ग्रुप हिसाबै फार्म खुलिनानै जुदि खामानि मावोब्ला आरो सोरबा खेतियकनि जुदि मायबा खेतियाव जुदि प्रब्लेम थायोब्ला होमबाना जोंनि बर्डनिफ्राय थांनानै नायहैनाय जायो साइन्टिस्ट दङ साइन्टिस्टफोरा थांनानै एडभाइस होयो माबायदि खेति मावनांगौ बेबस्था लानांगौ लोगोसे फार्म थानायफोरा जेनेबा फार्माव खामानि मावग्राफोरखौबो बहुतखिनि हेल्प खालामो आरो जोंनि कमिटिया गेजेर मिटिं जनानै बेफोरखौ सावरायोमोन कृहकफोरखौ लिंनानै मिटिं लिंनानै बुजायोमोन आरो जेनेबा तो बे बेलायावनो आं नोंथांनिफ्राय मोन्थिनो लुगैगोन नोंथाङा जों खोनानायाव जे नोंथाङा बे कृषि बिगियाननिफ्रायनो बेस्ट माने साबसिन आइजो आबादारि हिसाबै नोंथाङा मोनसे बान्थाबो मोन्दोंमोन बे बान्थाखौ नोंथाङा बड'लेण्ड खौरांनि नायगिरि बिथांमोननो फोरमायगोन बे जाबाय जों सेल्फ हेल्प ग्रुप थानायावनो आं पावार टिलार मोनसे मोन्दोंमोन ओमफ्राय पावार टिलारखौ आंनि हासबेन्डआनो आंखौ थारमाने सलायनायखौ खोन्थिदोंमोन बोरै सलायनांगौ बेखौनो सलायनानै जों खेथि मावोमोन बेफोरखौ मिथिनानै जेनेबा आं नलबारि जिल्ला साहित्य सभानिफ्रायबो आं एवार्ड मोन्दों ओमफ्राय नलबारि जिल्ला कृषि बिभागनिफ्राय आं एवार्ड मोननो हादों लोगोसे बरमा समष्टि हिसाबैबो होमबानिया भुमिधर बर्मन सारा आंखौ एवार्डखौ होदोंमोन लोगोसे असम सरकारनिफ्रायबो आंखौ बे बेलायावनो पेपारे पत्रे आं मिथिनायाव बा मेगाजिनाव ओंखारनाय हिसाबै असमनि भितराव प्रथम लेडिस पावार टिलार सलायनाय प्रथम लेडिस हिसाबै आं पेपाराव नुनो मोन्दोंमोन आरो जोबोद गोग्गाथाव बे खोथाया नोंथांनिफ्राय जों मोन्थिना गोजोननाय मोनबाय लोगोसे बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि बिथांमोनाबो नोंथांखौ साबायखर होगोन होननानै आसा थियो बेनि उनावहाय नोंथांनिफ्राय जों मोन्थिना मोन्दों जे 2011 मायथाइयाव नोंथाङा टिहु बर्मा ICDS बर्ड सिलेक्शन कमिटिनि नोंथाङा सासे सदस्यमोन मेम्बारमोन तो बेवहाय नोंथाङा सदस्य हिसाबै खामानि मावनाय हिसाबै माबोरै मावबिबान नोंथाङा बेवहाय खालामदोंमोन आङो जुदिअ बा आं मेम्बारशिप हिसाबै मोन्दोंमोन नाथाय जोंनि कमिटि थानाय टाइमाव जेबो एपइन्टमेन्टनि खामानि जानो मोनासै जायासै गतिके गोबां खामानि मावनायनि खाबु मोनासै तो बे बुब्लियाव नोंथाङा मा सुबुरुन होगोन ICDS आ बै समाव सिलेक्शन जायामोन दा माबायदि जानायखौ नोंथाङा लुबैगोन आं सानो जा एज ए वार्कार हिसाबै समाजनि मोनसे सासे वार्कार हिसाबै आं सानो निस्वार्थ भाबे जाय मोनथावनाय मानसियासो साकरिखौ मोननांगौ आसलते मानोना समाज सिबिनायनि मोनसे माइन्ड थानांगौ रायजो जाय मानसिया थारमाने समाजनि खामानि मावगोन समाजनि निस्वार्थबो थानांगौ समाज गथ' गथायखौ जेरैबायदि आदर जत्न लानानै मावनायनि जितु माइन्ड हे माइन्डआ थानांगौ बेफोरबायदि मानसिया जुदि बिबान मोनोब्ला खामानि मोनोब्ला होमबानिया समाजखौ बा रायजोखौ मोजां सिबिनाय जायो दा बेनि उनावहाय नोंथाङा 2013 इंराजि मायथाइयाव नेशनेल रुरेल लाइवलिहुड मिशन NRLM नि नोंथाङा सासे कर्मीमोन तो बेवहाय नोंथाङा मा रोखोमनि बा माबोरै बिफाव लादोंमोन NRLM नि आं सासे माबामोन CRP होनना बुङो
CRPफोरा जाबाय मा NRLMनि जिथु रुलाव आत्महाय गटा सोलिबाय थायो ओमफ्राय बे सोलिनायाव आत्महाय गटा मा प्रसेसआव सोलिनांगो बेखौ NRLMनि जिथु CRP होनना बुङो आं CRP दङमोन बे CRPफोरासो गासैखौबो नायजोबनांगो आरो जाय सेल्फ हेल्प ग्रुपआ NRLMनि रुलाव थांगोन बेफोरबायदि सेल्फ हेल्प ग्रुपआसो आर्थिक अनुदान मोननायनि खाबु मोनो नङाब्ला मोना मानोना दाथ' सरकारा 25,000निफ्राय 5 लाख 10 लाखसिम रां हरदों मोनसे ग्रुपआव रां हरो थाइसे थाखाल' इन्टारेस्टआव कत हेल्प खालामनाय जायो जानो गैयै मानसिखौ गोबां हेल्प खालामनाय जायो आइजो मानसिखौ हेल्प खालामनाय जायो गतिके सेल्फ हेल्प ग्रुपआबो NRLMनि रुलाव सोलिनांगो जोंनि CRPफोरा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि बे रुलखौ बुंगोन नामा जेनेबा माब्रै रुला जायो गोबां दोङो इयाव रुला जेनेबा प्रत्येक हप्ता मिटिं जानांगो आरो मिटिंआव जिथु CRP थायो बिथांमोना नायनानै नायफैनांगो इन्टारेस्टआव रां हरनाय टाइमलि इन्टारेस्टनिफ्राय रांखौ मोननाय हुदान जा मुलाना जा टाइम बाय टाइम मोनबाय थानांगोन हरफिनबाय थानांगोन इदियाव जुदि सोलिबाय थायोब्ला होमबानिया सरकाराबो रांखौ बुजा हरबाय थायो बुजा हरगोन आरो गोबां बहुत लाख थाखा हरगोन आरो बेफोरखौनो इनकाम खालामनानै गावनि गेजेरावनो हेल्प खालामलायनो हायो जोंनि बड'लेण्ड खौरांनि नायगिरि बिथांमोना जुदि बेबायदि लुबैयो जे सेल्फ हेल्प ग्रुपखौ जुदि दानो लुगैयो बिथांमोना जुदि बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन माबोरै दानाय जायो आसलते सेल्फ हेल्प ग्रुपखौ सेल्फ हेल्प ग्रुप दानायाव आगोलो 15-20 जनमोन दानिया इफोरबायदि नंला 10निफ्राय 12 जननि भितराव मेम्बार जानांगो आरो ई मेम्बारफोरनि जाबाय जेनेबा BPL नि आरो इयाव अकल आइजो मानसियाल'सो थानो हायो बिसोरो एकगत जानानै मोनसे संबिधान दङ बे रुल दङ रुलनि भितराव जुदि एकगत जानानै गट दानानै एकाउन्ट खुलिनानै जुदि गटनि नेमखान्थियाव थांबाय थायोब्ला बिदिब्लासो NRLMनि रुलाव सोलिनो हाबासो NRLMनिफ्राय रां मोननायनि खाबु थायो थ' बे जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुपआ बबे बेंकजों बे रिलेटेड खालामा मा रिलेसन लाखिनो नांगोन जिखुनु बेंकजोंनो हायो दानिया थ' बेनि उनाव नोंथाङा 2016 मायथाइनिफ्राय आसाम स्टेट प्राइमारि टिचार्स एस'सिएशननि नोंथाङा सासे सदस्यमोन थ' बे बिथिङाव मा बुंगोन नोंथाङा एज ए माने आसाम स्टेट प्राइमारि टिचार्स एस'सिएशननि सदस्य हिसाबै नोंथाङा मा बुंगोन दानियाथ' जिथु टिचारफोरनि समस्याया गोबां मानोना जिथु अधिकार टिचारनि जिथु अधिकार बा प्राप्य बे प्राप्यनिफ्राय खदाय बन्सित जाबाय थायो दाबो अल आसाम टिचार एस'सिएशना आसाम सरकारजों किसुमान दाबि बा किसुमान मोननानैबो आरो हरनानैबो लांफिननाय किसुमान जेनेबा टिचारनि ग्रेड पेयानो जा बा अल पेन्सन स्किम अल पेन्सनखौबो दाननानै निउ पेन्सनाव हरबाय गतिके बेफोरो निउ पेन्सनादि जोंनि टिचारनि मानसिनि जि मोजां खामानि मावा नङा बेफोरखौ बुजिनानै सरकारजों दाबो रायलायगासिनो दङ लोगोसे स्टुडेन्टनि जिथु ड्रेसआबो थांनाय बोसोरनिखौ दासिम हराखै बृत्ति परिखानि फैसायाबो टाइम मथे परिखाबो जाया टाइम मथे फैसाखौबो मोननायनि गोबां तारमाने खस्थ टाइमलि बिजाब फैया जेनेबा जिथु स्टुडेन्टनि मोनथावनाय जिखिनि बुस्थु टाइमाव मोनफाया बेफोरबायदिखौनो लानानै जों अल आसाम टिचार एस'सिएशना गभर्नमेन्टजों हदाय रायलायगासिनो दङ दाबि खालामगासिनो दङ मोनसे इउनिट जाना दङ मोनसे संगठन जानानै जिखिनि शिक्षकनि दाबिखौ सरकारजों रायलायगासिनो दङ आरो अल आसाम टिचार एस'सिएशना अकल आसामावल' नङा गभर्नमेन्ट सेन्ट्रेल हिसाबै जोंनि संगठना दङ निउ पेन्सन स्किमासो मोजां नङा अल पेन्सन स्किमा मोजां बेनि थाखायनो अल आसाम टिचार एस'सिएशना बेखौनो दाबि खालामदो निउ पेन्सनखौ दाननांगो ओमफ्राय अल पेन्सनखौ लाखिनांगो दा अल पेन्सन स्किमाव मा खाबु दङ जेनेबा नोंथां बा जेनेबा निउ माने बे पेन्सन स्किमा मानि थाखाय गाज्रि दा नों बुंनो हागोन नामा अल पेन्सन आसनियाव आगोलो पेन्सन मानसि रिटायार्ड जानायनि उनावबो थैजासिम माने पेन्सन मोनबाय थायोमोन आरो मानसिया थैनायनि उनावबो हिनजावा पेन्सन मोनोमोन दानिया गोदान पेन्सनाव साकरि जोबनाय लोगो लोगो खनसे लागैनो फैसाखौ मोनजोबगोन बेनि उनाव पेन्सन हिसाबै मोनबाय थाला
लोगोसे बियो जिथु पेन्सन मोनगोन जोङो गोदान पेन्सन आसनियाव बेयो जाबाय गभर्नमेन्टजों कोनो लोब्बा गैया मबेबा मोनसे कम्पानिनि खाथियावसो जों दायबद्ध जाना थागोन बेनि थाखायनो गोदान पेन्सन आसनिया मोजां नङा होननानै जों सानो बे बेलायावनो आं नोंथांबा जों मोनथिनो लुगैगोन जे नोंथाङा दानि बावैसो बुंदोंमोन जे फरायसाफोरनि थाखाय मोनसे बृत्ति परीक्षा बा स्कलारशिप मोनसे परीक्षानि बागै नोंथाङा बुंदोंमोन थ' बे टाइमलि जाया बा माबा मोनसे नोंथाङा बुंदोंमोन बेनि सायाव एसे गुवारै बुंगोन नामा थारमाने बृत्ति परीक्षाया आगोल जेनेबा सासे क्लास 5नि स्टुडेन्टआ एलपि स्कुलनि बाथ्रा बुंदों आङो क्लास 5नि स्टुडेन्टआ क्लास 5 बारनानै एमए मोनहैयो एमएनिबो 6 माहासो क्लास जानानै थांनायनि उनावसो बृत्ति परीक्षा लानायनि गभर्नमेन्टआ तारिख लायो बिदियाव क्लास 5नि गथ'आ 6 माहा फरायनायनि उनाव बृत्ति लिरबोला परीक्षा पास जानायनि बारा सुबिदा मोना आरो बे परीक्षा पास जानायनि जि केटाया बृत्ति मोनो बृत्ति मोननाय केटायाबो समय मथे फैसाखौ मोननायाव बृत्तिनि सार्टिफिकेट मोननायाव फैसा मोननायावबो असुबिदा दङ लोगोसे जितु थांनाय बोसोरनि जितु ड्रेस थांनाय बोसोरनि ड्रेसा दिनैसिम असम सरकारनि शिक्षा मन्थ्रिया दिनैसिम हराखै जोंनि शिक्षक सन्मिलनिया दाबो बे बाथ्राखौनो दाबि खालामगासिनो दङ जोंनिया टाइम हिसाबै हरनांगौ नाथाय बे ड्रेसनि फैसाया ब्रेन्डेड ड्रेस हरगोन होननानै शिक्षा मन्थ्रिया जितु बेन खालामदोंमोन अर्डा बेखौ थारमाने अर्डार होबाय मा ब्रेन्ड कुनो बाहेरनि एनजिअनो जाहाथे हरा जोंनि असमनि एनजिअ नङाबा असमनिफ्रायनो बा आगोल जेरैबायदि स्कुलनि कमिटिफोरानो बायनानै होफायोमोन थिग बेफोरबायदिनो सोलिनांगौ होननानै এই बाथ्राखौ बुजायबाय नोंथांबा जों मोनथिनो नागिरगोन नोंथांनि फरायनायनि जारिमिनखौ बुंगोन नामा 1985 आव मेट्रिक पास जादोंमोन बेनिफ्राय बिए पास खालामबाय 14 आव 2014 सनाव बिए पास खालामनानै ओमफ्राय टिचार जानायनि उनाव डिएलएड लाबाय 2019 सनाव बे बुब्लियावनो जोङो नोंथांनिफ्राय मोनथिनो नागिरगोन नोंथांनि न'खरनि सोद्रोमाफोरनि बागै जों मोनथिनो लुबैगोन जोंहा न'खरनि सोद्रोमा साब्रै जोंहा मालिका इयावनो बर' मासवाली हाइ स्कुलाव टिचार मावो लोगोसे हौवासाया पलिटेकनिक कलेज सिलचराव पलिटेकनिक सिभिल जुनियर इन्जिनियारिं पास खालामनानै दा गुवाहाटीयाव खामानि मावगासिनो दङ हिन्जावसाया जेनेबा बांगालुरुआव जोंनिया रामाकृष्ण आयुर्वेदिक मेडिकेल कलेजाव फरायगासिनो दङ बोसोरब्रै 6 माहा जाहैबाय ओमफ्राय आंथ' जोंनिया बर' मावथुर बाजार प्राथमिक बिद्यालयावनो आं एसिस्टेन्ट टिचार हिसाबै खामानि मावगासिनो दङ थ' बे बुब्लियावनो आं नोंथांनिफ्राय मोनसे खोथाखौ क्लियार जानो नागिरगोन नोंथाङा दिनैसिम नेशनेल अवार्डबो मोनबाय नोंथाङा स्टेट लेभेलनि अवार्ड मोनबाय लोगोसे नोंथाङा प्राथमिक लेभेलावबो बे ओनसोलाव गोबां रोखोमनि नोंथाङा बायदिसिना अवार्ड मोननो हादों थ' बे अवार्ड मोननो हानाय बान्था मोननो हानायनि आन्दोआव नोंथाङा जे ससियेल वर्क खामानि मावनायनि प्रेरणा एनकारेजखौ नोंथाङा बबेनिफ्राय मोनदों एनकारेज होनबोला जों उन्दै टाइमनिफ्रायनो जोंहा आइ बाबाया जिखिनि खामानियाव बाहायोमोन जेनेबा गायनाय फुनाय बा समाजनि जिथु हेल्प खालामलायनाय खामानि बेफोरनिफ्रायबो जों किसु एनकारेज मोनदोंमोन लोगोसे बुंनो थांबा जे समाज सिबिनायनि जिथु माइन्ड ए माइन्डआ आसलते जन्मगत थाखायो जन्मगत जुदि बुस्थुआ थायाब्ला समाजनि खामानि मावनो होनब्लाबो मावनो हाया आं जितिया हाई स्कुलाव फरायदोंमोन बे टाइमावबो आं मोनसे जितु जोंनिया राभा जातिनि आन्दलन जादोंमोन राभा भाखानि जातिनि आन्दलन जानायावबो जितु आन्दलनाव आं अंशग्रहण लादोंमोन बेयावबो लोगोसे जोंनि गामिनि जितु समा महिला कमिटिनि जितु कमिटि दादोंमोन जों महिला हिसाबै एकगत जाना थानायनि आरो उन्दै गथ'फोरनि खाद्य लांनानै जाहोयोमोन आरो जेनेबा इयाव बिदियावनो आं समाजनि खामानि मावनाय जितु इन्टारेस्टआ बारायलांगासिनो दङमोन आं कलेजाव फरायनायावबो आंनि कलेजनि जितु स्कलारशिपनि रां मोननायजोंनो आं राभा भाखानि जितु संबिधान कन्स्टिटिउसनखौ आंनि स्कलारशिपनि फैसाजोंनो प्रथम साफायदोंमोन बिनि थाखायनो जोंनि राभा जितु राभा सात्र हन्थानिफ्रायबो आंखौ मोनसे बान्था होदोंमोन दाबो दङ बान्थाया लोगोसे बिदिनो आंनि माइन्डआनो आंनि इन्टारेस्टआनो समाज आं रायजोफोरजों थानानै मोजां मोनो
समाजनि खामानि मावनानै मोजां मोनो जि बिबान होयो बिबानखौ आं गुरुत्व सहकारे मावनानै आं गोजोनो आं मोजां मोनो समाज गैयाबा आंनि लाइफआ आं हारसिं सोलिनो हाया समाजखौ नांथारगो आं समाजनि खामानि मावना मोजां मोनो थ' नोंथाङा जों मोनसे खोथाखौबो मोनथिबावदों जे नोंथाङा खन्थाइ लिरनानै मोजां मोनो माजे माजे नोंथाङा खन्थाइ लिरदों थ' खन्थाइ लिरनायनि बागै नोंथाङा माब्ला खन्थाइ लिरजेननाय बा बेसेबांसो खन्थाइ लिरखो नोंथां आगोलो आं हाइ स्कुलाव कलेजाव फरायनाय टाइमनिफ्रायनो आं लिरदोंमोन नाथाय दानिया बेस्तता बारा जानायनि उनाव आं लिरनाया एसे स्टप जाबाय आगोल जितु कलेजनि मेगाजिन नायबा कबिता पुथि प्रकाश मोननाय इफोराव आं लिरोमोन बहाबा मेगाजिन ओंखारबाबो इयाव लिरनानै होयोमोन इदिनो केटामान लिरनाय दङ आरो बे केटामान लिरनायाबो आं दासिम आं बुथुमनानै लाखिना दङ ओमफ्राय लोगोसे बर' सुंद' सल' मोनसे लिरदोंमोन आगोल कलेजाव फरायनाय टाइमावनो नोंथाङा जे सासे मोजां समाज सिबियारि मानसि दिनै दाफुंनो हाबाय गावखौनो थ' बेनि बेलायाव नोंथांनि जितु न'खरनि फेमिलि मेम्बारनि जितु सापर्ट बे सापर्टआ माबोरै जेबो असुबिदा गैया मानोना जोंना आं जेराव थांबाबो जि खामानि मावबाबो जोंहा हासबेन्डआ कुनु बाधा होआ जिकुनु टाइमाव थांबाबो जिकुनु टाइमाव फैबाबो बेयाव कुनु असुबिदा मोना आरो जेबो माबा मोना सापर्ट थाखायो हदाय बेनि थाखायसो आं समाजनि खामानि मावनायाव बांसिन सुबिदा मोनदों जोबथारनायाव बिथां सरासति राभा मुसाहारि बिथांखौ जोङो बड'लेण्ड खौरांनिफ्राय जोङो रोजासे साबायखर जासिबाय बिथाङा जोंनि समाजनि थाखाय मोनसे जोंथि हाथरखि बादि बिथांनि समाज सिबिनाय खामानिया जोंनि बर' माहारिनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो बिथाङा बेबायदिनो जोंनि बर' माहारिनि थाखाय बेबायदि समाज सिबियारि खामानिखौ बिथाङा मावलांबाय थाथोंखौ जोङो आसा खालामदों मिजिंथिदों आरो गसाइनि सेराव जोङो आर'ज गाबदों थ' जोबथारनायाव जों बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय आरो लोगोसेनो सरासति राभा मुसाहारि बिथांखौबो जोंनि बड'लेण्ड खौरांनिफ्राय साबायखर जासिनानै दिनैनि जोङो सुंद' मोगा मोगि आयदाखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों गोजोन्थों